खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन आरोबाव नोंथांमोनखौ बरायबाय चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानबा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन लोगोसे गुबुननोबो शेयार खालामनो हागोन जिहेतु आंनि बे इउटिउब चेनेलाबो गोदान दिनै जोङो इउटिउबार रसमा ब्रह्म बिथांनि सायाव जोङो फंनैसो सावरायगोन गोमानायाथ' गोबाव सम जाखाबायानो गासैबो मिथिजोबखायोआनो माला गोमानाय बेखौथ' मिथिखायोआनोखा आङो बिनि सायाव भिडिअ लाबोआखैमोन खारन आङो सोरबा जुदि हिनजाव खारोबा आं बिनि सायाव भिडिअ लाबोआ सोरबा न'खरनिफ्राय जुदि बुंफानो थिनोब्लाबो आङो बिनि सायाव भिडिअखौ लाबोयो आरो दा रसमा ब्रह्मनि सायावबो आङो फेसबुकआवबो भिडिअ लाबोआखैमोन आरो दा दिनै आङो भिडिअ बिदि जानला मोनलायबाबो आङो भिडिअ जाबाय भिडिअ ओंखारनायनि माबाया एसे आन्दाज आंना एसे केजुवेल जाबाय आरोखि ना जियो हक गाज्रि मोननांला आंनि बे केजुवेल लुकखौ आङो बिदि एसे सिम्पोलाव थानो मोजां मोनो आं एसे जानला मोनलायावनो थाखायो केजुवेलावनो थाखायो आरोखि बाहेराफ्राव थांबाथ' आङो एसे देलायो आरो मेइनटेइन खालामो दा मेइन खोथाया जाहैबाय मा इउटिउबार रसमा ब्रह्म बयबो सिनायखायोआनोखा खारनायनि सोमोन्दै बयबो मिथिखागौआनोखा गोबाङानो बिनि सायाव भिडिअबो लाबोखाबाय आं लाबोआखैमोन आरो दिनै आङो भिडिअ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय बिनि फिसाजोआदि गाबदोंना बिनि फिसाजोनि जि दुखु बे दुखुखौ नुनानै आं थानो हायियाव बे भिडिअखौ बानायदों आरोखि ना आरो रसना बिनानावखौबो आङो फंनैसो बे भिडिअनि गेजेरजों बुजायनो सानदों हयथ' जों बयनिबो बुजायनाया बिथांनिसिम सौहैयो आरो बिथाङा बुजिनानै न' फारसे गिदिंबोफिनो बेनि थाखाय आङो बे भिडिअखौ बानायदों आरोखि ना दा बिनानावखौ रसमा बिनानावखौ आंबो खावलायनो लुबैगोन बिनानावा जेरावखि हायाथों मानो गावनि एसे फैफिननाया गारनां आरोना खारन नोङो फिसा गारनानै बेबो फिसा हिनजावखौ गारनानै नोङो बबेयावबा थाहैनाया सोरखौबा मोजां मोननानैयानो ना मा जोंथ' जेबो मिथिला हारसिं खारदों ना सोरजोंबा थांदों जोंबोथ' मिथिला जायखिजाया फिसा हिनजावखौ गारनानै नों जेरावखि थाहैया मानो बबेबा खनायाव जेरावखि खनायाव थाहैया मानो नोंनि मेगनाव फिसाजोखौ गोसोखांनानै मोदै गगोन माने गखागोनखा आरोखि ना नों सानसे नङा सानसे पस्थायनांगोन सानसे नङा सानसे नोंनि मेगनाव मोदै आङो बेखौ ओरैनो बुङाखै आङो नुदों माखासे मानसि जायफोर गावनि फिसाफोरखौ गारनानै खारदोंना स्पेसियेलि फिसाजो गारनानै खारदों मास मोननै मोनथाम मोनब्रैजों बिसोरो रुखु गाबबाय बायनाय फिसाजोफोरखौ गोसोखांनानै बेखौ आं नुदों नाथाय बै मास मोनथाम मोनब्रैनि उनाव गाबोबाबो आरो बियो सुस्रांजाला दुखुआ बांसिननिफ्राय बांसिन प्रब्लेमा बांसिननिफ्राय बांसिनसो जालांगोन नोंनि जिउआव बेबायदि आङो नुदों आरोखि ना दा जुदि नोङो बबेबा खनायाव थानानै फिसाखौ गोसोखांनानै जुदि नोंनि गोसोआव गोनो गोथो जादोंबा थांनो थाङा आं मा खालामफिननो बेबायदि जुदि उरां फारां जानानै नोङो दङबा नोङो जेबो सिन्था खालामनाङा नोङो फैफिन फिसाजोनि थाखाय नोङो फैफिन नोङो साननो हागौ आरोखि ना आंनि फिसाया मोजां नङा आं बे मानसिजों आरो आं संसार जानो हानाय नंला बे मानसिजों आं माबोरैहाय खामसो संसार जानो बेबायदि नोङो सानदोंबो जानो हागौ जिहेतु हौवाखौ गारनानै खारदों नालाय बिदि सानदों जानो हागौ नोंनि थाखाय नोंनि फिसाया मोजां नङा जानो हागौ गुबुननि नोजोराव नोंनि फिसाया मोजांबाबो नोंनि नोजोराव नोंनि फिसाया मोजां नङाबो जानो हागौ जायनि थाखाय नोङो फिसायखौ गारनानै खारदों दा फिसाफोर गारनानै खारनायखौ आं बेखौनो बुंगोन आरोखि ना जायफोर फिसा गारै खारो नोंनि थाखाय नोंनि फिसाया मोजां नङा जानो नोंनि बै फिसायानो नों जोनोम होनाय फिसा नों जोनोम होनाय फिसायाथ' गाज्रि नङा आं बेखौनो आं बुङो जुदि नोङो फिसाखौबो गारनानै खारदोंबा दाया नोंनिसो जागोन नों जुदि मोजां मोनबा
आरो फिसायासो जुदि गाज्रि मोनबा नों जुदि गारथारनो मोनब्लाबो फिसायखौ नोङो समाजनि नियमनि गेजेरजों गारनो हायो, कर्ट कासारिनि गेजेरजों गारनो हायो, रायजो राजा बाय बाहागि बिमा बिफा बेफोरखौ लानानै नोंसोरो सावरायनो हायो, जुदा जानो हायो आरो फिसाखौनो गावजोंनो लाफानो हायो, गावजों लाफानो हायो। बिमायासो फिसाजों थागोनबा बेबायदि फिसा गारि गारनानै खारनाया, फिसा गारि गारनानै खारनाया नैबे जोंनि एसे गाहाय लेभेलावसो जादों आरोखि ना। आं जोंखौनो जों गाहाय लेभेल होनबाय दे। जोंनि गोजौआव गोबां गोजौफोर मानसि दङ, गेदेर गोलावफोर दङ, जोंनि बे गाहाय लेभेलावसो दङ। नोंसोरो नायनायसै जेसेबां गेदेर सेलिब्रिटिफोर दङ, खेबनै गाहाम डिभर्स जादों, खेबथाम गाहाम डिभर्स जादों, खिन्थु बिसोरोबा गावनि फिसाफोरखौ मालाबाबो हौवानो दोनै डिभर्स जायाखै आरोखि। संसाराव बयनाबो बिदिनो गोरोबलायनो हानाय हायैया जायो। माखासेया मोजां संसार जालाङो, माखासेना बिदिनो सोरनाबा हिनजाव गाज्रि थायो, सोरनाबा हौवा गाज्रि थायो। जुदि हौवाया गाज्रिबा नों बेजों थैस' थांस' संसार जानो हाला सानबायबा नोङो गावनि फिसाखौ लानानै माबा मोनसे उफाय खालाम। नोङो फिसानि जिउखौ सानदो, नोंनि जिउखौ सानदो। नों नोंनि जिउखौल' साननानै फिसाखौबो गारलांनाया बेथ' सासे मोजां हिनजावनि गियान जायासैना। बेथ' नोंखौसो नों गाज्रि होननानै खोन्थानानै लानाय जाबाय। खारन मोजां बिमायाखि गावनि फिसाखौ गारगोन दा जियानो सानस्लाबनो हायियाव खालामदोंबो जानो हागौ। दा बेचारा हस्टेलनिफ्राय दंफैयो, मास मोनसे छुट्टि मोनगोन, बन्द मोनबाय मास मोनसे। बेयाव बिमाजों बिसिबाय रायलायनोबो मोनासै, बिमानि मोखांबो नुवासै। बेसेबां दुखुआव दं जों, मालाय मानसियानो नायनानै दुखु मोनो। अब्ला सासे बिमाया मानो गाबखांमा जानो? निस्सय बे जुदि बे भिडिअखौ गावनि फिसाजोनि भिडिअखौ नुहैदोंबा बेबो गाबगोन। आरो जुदि नोङो दानो दुखु जादोंबा दानो नोङो फै, खारन दुखुआ बांनायनिफ्राय बांलांगोन। गाबोन समनिया मास मोननै मोनथामनि गेजेराव जुदि नोंनि फिसाया गुबुन हिनजाव लायोबा नोङो बे न'आव हाबनानै थाफैफिननोबो हानाय नङा। नोंनि फिसाखौ जुदि हरा होनोबा नोंनो, मानो होनबा नों गारनानै खारखाबाय, आं बे फिसाखौ नोंनो हरला, नोंहा बे फिसानि सायाव जेबो अधिकार गैला होनोबाथाय नोङो आरो गाबबाबो नोङो मोनफिनला आरो। बेजों मा जाखो? साथाम साब्रै मानसिनि गोसोआ गावग्लिजोबनाय बेबायदि जायो, सासे मानसिनि गोरोन्थिनि थाखाय। नोंनि गोरोन्थिनि थाखाय दा नोंनि फिसाय गोरोन्थिखौनो होनबाय आङो, जिहेतु नोङो फिसाखौ गारनानै हरदों। फिसायनि दाया बेसेबां बिनिफ्राय बांसिन दायनिगिरि होनोबा बे समाव बे बिनानाव रसमा ब्रह्म आरोखि। मानो होनबा बियो फिसाखौ गारनानै खारदों। बे रसमा ब्रह्मनि गोरोन्थिनि थाखायनो बिनि फिसानि इयुना मा जागोन, बिनि गोसोआ मा जागोन, बायफ्लेजोबबाय। फिसाय, बिमा बिफा गासिबो। बेनिखायनो आङो फैफिननायखौनो हास्थायो आरोखि ना। फैफिननांगौ, बिनानावा फैफिननानै गावनि फिसाजोजों अनलायनानै थाफैफिननांगौ, बेखौनो आङो लुबैयो। आरो न'खराव माबाफोर जेंना जादोंबा, बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायनाय जायाखैबा समाजनि नेम निथिनि गेजेरजों, आयेननि गेजेरजों जों सुस्रांनानै लानो हायो। अनेक थानाय दङ बेबायदि, खिन्थु बिदि फिसाखौ गारै खारनो नाङा आरोखि ना। सिगांनि समाव बुङोमोन, बा दाबो गामि गामि बुङो जानांगौ, हौवाफ्रा हाग्रानि जुनार होननानै। हौवाफोरखौ हाग्रानि जुनारजों रुजुयोमोन। मानो होनबा हौवाफ्रा खामानि दामानि हरला सानला बोजों थाङो, खिन्थु दानिया उल्था जाबाय। बेबायदि खालामोबाथ', बेबायदि खालामबाय थायोबा हिनजावफ्राबो फिसा गारै थाङोबा दानिया हौवाफ्रा जुनार होननानै बुंनाय नङा, हिनजावफ्रा जुनार, हाग्रानि जुनारसो होननाय जासिगोन। मानो होननानै बुङोबा जुदि हिनजाव जानानै फिसानि फारसे फिलिंस गैला, फिसायनि फारसे फिलिंस गैला, हिनजाव जानानै नोङो फिसायखौ गारनो हायो, फिसायखौ गारै खारनो, गावनि फिसाखौ गारै खारनो हायो होनबा जुनारजोंसो एखे जाहैबायना। जुनाराबो गावनि फिसाया जेब्लासिम आदार एरनानै जानो हायाना अब्लासिम आलदा खालामाथ' जुनार गावनि फिसाखौ। खिन्थु जोंनि मानसिफ्रासो मा जाजोबखो, गावनि फिसा गारै खारो, फिसायखौथ' गारखायोआनोखा, गाव फिसाखौबो गारै खारो आरोखि ना। जुदि जाय हिनजावा फिसा गारै खारदोंना, बेयाव फिसायनि दाया जेसेबां बिनिफ्राय बांसिन बै हिनजावनि दाय। फिसाफोरखौ बेबायदि आलाय सिलाय खालामनानै दोननानै थांनाया मोजां जाया आरोखि ना। सानदों जानांगौ थागोन बियो बिफाजोंनो, बिफाया जुदि हिनजाव गोदाय लायोबा थागोन, मालाबाबो नङा। हिनजाव गोदाया फैनानै जि नोंनि फिसाखौ नायफैगोन, नों बेखौ माबोरै साननो हागोन? नोंनो नोंनि फिसाखौ सानाखै आरो मालाया फैनानै नोंनि फिसाखौ सानफैगोन, बेखौ नों माबोरैहाय साननो हागोन?
नों गाव जोनोम होनाय गाव उन्दैनिफ्राय अननाय गावनो दांनाय बिलिरनाय थुखैनाय गावनो फोलावनाय बेखौनो नों बिनि सोमोन्दैनो नोङो साननो हायाखै उरां फारां जानानै नों गोसोआव लांबाय सोरबा हिन्जाव मालायखि फैनानै नोंनि फिसाखौ बेबायदि जोथोन लाफैगोन नामा नों सोरनि बिसासाव गावनि फिसाखौ बेबायदि गारनानै थाङो मोनसे समाव फस्थायनांगोन आरो बै फस्थायनाय समसिम हयथ' बिराद लेट जाहैनो हागौ बेनिखायनो दा समाव जुदि नोंनि गोसोआ उगुल थुगुल उरां फारां मा खालामनो मा मानो जानानै दङबा जेबो सिन्था खालामनांगौ गैया गाव गावनि न'आव फैफिन न'खरनि मानसिजों रायलायनानै जेंनाखौ सुस्रांनानै ला जायखिजाया सोरबा हिन्जाव गावनि फिसाखौ गारनायखौ आं मालाबाबो नुबाय दा बुंनांगौआ आंना बेखिनियानोसै बुंनायाथ' बुङोबा गोबां दा दङ जेसेबांनो बुङो एसेबांनो बाथ्राया लावलांगोन नाथाय आङो बारा गोलाव फोलावनो सानाखै भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय बे भिडिअखौ